दिनै 27 मार्च 2019 मायथाइ भारत हादरनि थाखाय मोनसे जोबोर गौरव खालामनो गोनां बाथ्रा आरो रंजाथावना आरो खुसिनि बाथ्रा। मानो होनोब्ला भारतनि बिगियानिकफ्रा दिनै लिअ'आव LEO ल' आर्थ अरबिट बे जायगायाव मोनसे लाइभ सेटेलाइटखौ गावख्लायनानै धंस खालामनाय जायो। बे लाइभ सेटेलाइटखौ गावख्लायदोंमोन जोंनि भारत हादरनि बिगियानगिरिफोरा गोबां समनिफ्रायनो नाजाबाय थादोंमोन, नाथाय साक्सेस खालामनो हायाखैमोन। बे लाइभ सेटेलाइटखौ गावख्लायनाय मिसाइलनि मुङा जाबाय एसेट एन्टि सेटेलाइट मिसाइल। बे मिसाइलखौ जोंनि भारत हादरनि बिगियानगिरिफोरानो बानायदोंमोन। बे सेटेलाइटखौ 300 किल'मिटार गोजाननिफ्राय गावख्लायनाय जादोंमोन। जोबोर खुसिनि बाथ्रा, जोबोर रंजाथावनायनि बाथ्रा। भारतनि बिगियानफ्रा एसेबां बोसोर नाजानानै जे बे लाइभ सेटेलाइटखौ गावख्लायबाय, बेनि थाखाय आं बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलनिफ्राय भारतनि गासै बिगियानगिरिफोरखौ रोजा रोजा साबायखर जासिनाय जाबाय। भारतनि प्रधान मन्त्रिया बुंदों दि दिनैनि जा बे लाइभ सेटेलाइट गावख्लायनाय बेयो गुबुन हादोरफोरनि जेबो सुथुरनि खामानि मावनाय जायाखै, रावनिबो हेंथा खामानि मावनाय जायाखै। बे जाबाय भारत हादरनि दावगानायनि मोनसे खामानि होननानै बिथाङा गासै भारत आरो गुबुन गुबुन हादोरनि मोनफ्रोमबो हादोरनि मानसिफोरनो फोरमायनानै होनाय जायो। बे सेटेलाइटखौ गावथारनो थाखाय मात्र बे सेटेलाइटखौ धंस खालामनो थाखाय भारतनि बिगियानगिरिफोरनो मात्र 3 मिनिट समनिल' गोनांथि जायो। मात्र 3 मिनिटल' समनि गोनांथि जायो। बे सेटेलाइटखौ गावख्रानो थाखाय जोबोर टेकनिक, जोबोर शक्ति, जोबोर गोहोनि गोनांथि साइन्टिस्टफोरनो। एसेबां सहसाव बेखौ गावख्लायनो हाया। स्पेस पावार महरै भारत हादरा दिनै जायगा मोनबाय। बे स्पेस पावार महरै गिबियाव मोनथामल'सो हादरा जायगा मोनदोंमोन। मोनसेया जाबाय आमेरिका, बेनि उनाव रुस, बेनि उनाव चीन। दा नाथाय भारत हादरा स्पेस पावार महरै जायगा मोनबाय। मोनब्रै हादर जाहैबाय दा। बे मोनब्रै हादरा स्पेस पावार महरै जायगा मोनबाय। जोबोर गोजोननायनि बाथ्रा, जोबोर रंजानायनि बाथ्रा। बेफोरबायदि भारतनि जा बिगियानिक बिथांमोना दि मोनसे असम्भब खामानिखौ मावनानै दिन्थिबाय। बे मिशन शक्तिया एसेबां गोरलै खामानि नङामोन बिगियानगिरिफोरनि थाखाय। जोबोद खस्थ' खालामनो गोनां जादों बिथांमोना, जोबोर नाजानो गोनां जादों, जोबोद ब्रेन बाहायनो गोनां जादों। बेफोरबायदि बाहायनानै दिनै जोंनि भारत हादरा स्पेस पावार महरै गनायथि मोनबाय। जानो हायो पाकिस्ताननि प्रधान मन्त्रि इमरान खाना दिनैनिफ्राय उन्दुलांथ'नाय नंला, पाकिस्ताननि उग्रपन्थिफ्रा उन्दुलांथ'नाय नंला। मानो होनोब्ला जोंनि भारत हादरनि जा साक्सेस बेखौ नुनानै बांसिनै गिबाय। गोरलै खामानि नङा, स्पेस पावार मोननाया एसेबां सहस नङा, एसेबां बै गोजाननिफ्राय गावख्लायनाया धंस खालामनाया एसेबां सहस नङा। बेनिखायनो आं बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलनिफ्राय फिन बै बिगियानगिरिफोरखौ रोजा रोजा साबायखर जासिनाय जाबाय। नरेन्द्र मदि बिथाङा बुंदों दि दानि मुगायाव स्पेस आरो सेटेलाइटनि गोनांथिया जोबोर बांनानै फैदों। बेनि स्पेस आरो सेटेलाइटनि अनगायै जिउनि खामानियानो आधुरा जानानै थालांगोन होननानै बुंदों। बेनिखायनो बिथाङा जोबोर गोसो होदों बे खामानियाव। बेफोरबायदि नाजानायखायनो दिनै भारतनि बिगियानगिरिफोरा साक्सेस जानो हाबाय। खुलुमबाय।